ओ आसाम आयेन आफादनि जे बाजेट जथुम्मा बियो गिबि खेबनि थाखाय जारिमिनारि मोनसे जानो थांगासिनो दङ। मानो होननानै बुङोबा आसाम आयेन आफादनि जथुम्माफ्रा खुनु दिन आसाम आयेन आफाद एबा दिसपुरनिफ्राय गुबुनाव जाफेरनायनि जेबो नोजोर गैयामोन। दा बियो गाबोन गिबि खेबनि थाखाय जोंनि क'क्राझाराव थानाय बिटिआरनि जे एसेम्बलि बे एसेम्बलियाव जानो थांगासिनो दङ। बेनि थाखाय आं गिबियावनो आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथांखौ आं साबायखर बावदों। लोगोसे आसाम सरकार आरो आसाम सरकारनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बिथांमोना बे जे इनिसियेटिभखौ लादों मोनफ्रोमबो काउन्सिलफ्राव थांनानै काउन्सिलनि जिथु एसेम्बलि बे एसेम्बलियाव आसाम आयेन आफादनि जे जथुम्मा बेखौ लानायनि जे मोनसे थांखि लादों बेनि थाखाय आं गिबियाव साबायखर बावदों। गाबोन बावहाय गिबि सान बे सानसेनिल' बे हाबाफारि जागोन। बावहाय जोंहा गभर्नरनि बिबुंथि गभर्नर स्पिच दङ आरो बेबायदिनो मोननै मोनथामसो एजेन्डा दङ। बेनि उनाव स्पिकार इनिसियेटिभ होननाय मोनसे हाबाफारि दङ। बे स्पिकार इनिसियेटिभआव 6 सिडुलनि सोमोन्दै सावरायलायनायनि मोनसे हाबाफारिखौ मानगोनां स्पिकार आरो बिथाङा लादों, जेराव जोङो एमएलएफ्रा बेयाव बाहागो लानायनि मोनसे खाबु दङ। 6 सिडुला थारैनो गमामायै जोंनि ट्राइबेलफोरनि थाखाय बेसेबां मुलाम्फा जाखो जादिया बा 6 सिडुलाव होजानाय जिथु ट्रान्सफार जिथु साबजेक्ट डिपार्टमेन्टफोर दङ थारैनो मोजाङै खामानि मावनो हादोंना हायाखै, एबा 6 सिडुलखौ मर स्ट्रेंथेनिं खालामनो थाखाय आरो मा खालामबावनांगौ, दा बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंनो मोननायनि बाहाय मोनसे खाबु थागोन। आरो बेजों उनाव आसाम सरकार एबा बेखौ जोंनि जे एसेम्बलि बे एसेम्बलिया बेखौ भारत सरकारनोबो बेखौ हरनो हायो बा हरनायनि खाबु दङ, जाहाथे फैबाय थानाय समाव 6 सिडुलफोरखौ आरोबाव गोहो गोरासिन जाहाथे खालामनो हायो। बेनि थाखाय जिफोर इनिसियेटिभ लानांगौ बेबायदि हाबाफारिखौ लानाय जादों। दा बेनि थाखाय आङो बिथांमोनखौ साबायखर बावदों जे जोंनि क'क्राझाराव फैनानै काउन्सिलनि एसेम्बलियाव जे जथुम्मा जागोन बावहाय स्पिकार इनिसियेटिभआव बे एजेन्डा 6 सिडुलनि सायाव सावरायनाय जे एजेन्डाखौ लादेरदों बेनि थाखाय आङो साबायखर बावदों। जोंनि क'क्राझारनि रायजो राजाफ्राबो थांनाय बोसोरसे सिगांनिफ्रायनो खोनाबाय थादोंमोन जे क'क्राझाराव एसेम्बलिया जाफैगोन होननानै बयबो मिजिंथिदोंमोन जे आबुं मोनसे एसेम्बलि जागोन होननानै। नाथाय गोबां बाहाय आख' फाख' दङ, उसुबिदा दङ। मानो होननानै बुङोबा मोनसे आबुं एसेम्बलि जानो थाखाय बावहाय 2-3 हाजारसो मानसिफोर फैनो गोनां जायो। एसेम्बलिनि गासैबो सेक्रेटारियेटनि स्टाफफ्रा फैजोबनो गोनां जायो। बेजों लोगोसे दिसपुरनि सेक्रेटारियेटनि चिफ सेक्रेटारिनिफ्राय लानानै जेसेबां डिपार्टमेन्टनि अफिसारफोर दं केरानिफोर फैनो गोनां जायो, सेकुरिटिफोर फैनो गोनां जायो। बेफोरखौ हिसाब खालामबा 2-3 रोजासो मानसि जायो, जेखौ बावहाय जोंहा दोननो थाखाय एकमडेसननि थाखाय उसुबिदा। हयथ' बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ सानलायफिननानै आबुं मोनसे एसेम्बलिखौ खालामनायाव क'क्राझाराव एसे आरोबाव सम नांगोन। बेनिखायनो सानसेनि जे जागायजेननाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ खालामनायाव जेबो उसुबिदा जानाय नङा बेबायदि साननानै सानसेनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ खालामफिननाय जादों। जेयानो जाया मानो बेयो मोनसे जारिमिनारि मोनसे सान जागोन आरो 6 सिडुला उननि समाव जाहाथे गोहो गोरासिन जायो बेनि थाखाय सरसा जे खालामनो नोंनि खाबु होबाय, बेनि थाखाय आङो साबायखर बावदों आरो गोजोननाय। बे आयदाया पार्लामेन्टनि मोनसे आयदा आरो अलरेडि बे आयदाखौ लानानै बिटिआरनि मानगोनां चिफ आरो आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार बिथांमोना सम सम बाथ्रा बुंबोबाय थादों जे जाबाय थानाय जे पार्लामेन्ट सेसन बे पार्लामेन्ट सेसनावनो बे आयदानि सायाव सावरायनाय जागोन आरो बे आयदाखौ पास खालामगोन होननानै आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार बिथाङाबो बुंदों। नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जे बावैसो साननि सिगां जोंनि क'क्राझाराव मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार जेब्ला फैदोंमोन अब्ला बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव आरो नोंथांमोन खौरांगिरिफोरनि सोंनायाव बिथाङा फिननाय होदोंमोन जे बेफोर गासैखौबो सावरायखानानै थिग खालामनाय जाबाय जे देग्लायनि बे जाबाय थानाय जे पार्लामेन्ट सेसन बे पार्लामेन्ट सेसनावनो बे बिलआ पास जागोन। बे बिलआ पास जानाय लोगो लोगो गमामायैनो रायजो राजाफोरनि लुबैनाय बादि आरो 6 सिडुला जाहाथे बांसिनै खामानि मावनो हायो, डाइरेक्ट जिथु फाइनेन्सनि जिथु बाथ्रा बुंनाय जादों
बेयो फैयोब्ला गमामायैनो खुनु थाबथा थुबथा गैयाजासे बांसिन खामानि मावनो हागोन होननानै जों गासैबो गाबोन फुङाव फैगोन गासैबो दिसपुरनिफ्राय बासजों गाबोन फुङाव बेयाव फैगोन आरो 1 रिंगानिफ्राय जोंनि जिथु एसेमब्लि बे एसेमब्लिया जानायनि बाथ्रा बेनिखायनो जों मिजिंथिदों बिथांमोना थि समाव सफैगोन आरो एसेमब्लिया 1 रिंगानिफ्राय गाबोन स्टार्ट जागोन